बे समाव बारग' एनडिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां केस जानानै थानाय बारग' एनडिबिफोरनि सायाव फिन मोनसे खोनासंजाथाव बाथ्रा बुंदों एम रनजित बसुमतारिया बावैसो बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि रेजिस्टार जाना थानाय बारग' एनडिबिफोरनि केसफोरखौ सुस्रांजानायनि फारिलाइखौ फोसावबाय बेनि गेजेरावनो फिन आरोबाव बारग' एनडिबिफोरनि केसफोरा थाबैनो सुस्रांजाबावनायनि लामायाव फैनायखौ मिथिहोबावदों बारग' एनडिबिफोरनि केसखौ सुस्रांजानायनि सायाव हाबा मावबाय थानाय एम रनजित बसुमतारिया एम रनजित बसुमतारिया बुंदों फैगौ मार्च दाननि गेजेराव बारग' एनडिबिफोरनि नन हाइनेस केसफोरखौ सुस्रांजोबनो हागौ एबा सुस्रांजोबनायनि लामायाव फोथायजानाय रावजों गोख्रोङै बे बाथ्राखौ बुंदों एम रनजित बसुमतारिया बेजोंनो लोगोसे बारग' एनडिबिफोरनि केसफोरखौ लानानै एम रनजित बसुमतारिया मा बुंबावखो मिथिना ला डिस्ट्रिक्ट हिसाबै ब्रेकआपखौ आं बावगारबाय केसनि माबाखौथ' खामानिखौ आंनो मावबाय दङ गासै जोंनाव 204टा केसनि गेजेराव बे 204टा केसजों इनभल्भ थानाय 263 सा सुबुंनि केसआ उइथड्र जाबाय माखासे आरो सोलिगासिनो दंबावो 2018टा केस आसामनि गेजेराव दंबावो बिनिबो उइथड्र जानो थांगासिनो दङ अरुणाचल नागालेण्डआव थानाय केसफ्राबो उइथड्र जानो थांगासिनो दं बेफोरनि खामानिया सोलिगासिनो किन्तु केसखौ जों मोननै बाहागोआव रानदों मोनसे हाइनास मोनसेया नन हाइनास नन हाइनास केसआ मार्चनि गेजेरावनो फ्राय उइथड्र जाजोबनायनि सम्भाबना दङ बिनि खामानिया सोलिगासिनो दं रिहेबिलिटेसनाथ' सोलिगासिनो दङ फैगासिनो दङ इनभेस्टिगेसन स्क्रुटिनि जागासिनो दङ बेफोरबायदिनो पर्यायक्रमै जालांबाय थागोन मानसिफ्रा एसे अधर्ज जादों किन्तु स्क्रुटिनि खालामनायाथ' गोरलै नङा 6,000 मानसिखौ स्क्रुटिनि खालामनांगौ सोर जेनुइन नङा बेफोरखौथ' बासिनांगोन नालाय बेखौ लानानै एसे डिले जादों